गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ देग्लाय 2022 मायथाइनि एचएस फाइनाल आनजादाव बड' एमएल आयदायाव आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो थामहिनबा 92 जौखोन्दो लानानै एक्सलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्राय पास जानाय बनगाव माजारहाटी गामिनि दुर्गा ब्रह्म आरो बिनिता ब्रह्मनि अनजाथाव फिसाजो अनामिका ब्रह्मखौ बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ खौरां लानायजों लोगोसे बरायहैदों। गसाइगाव सिखावनि उदखार, सासे आइजोखौ दाननानै लुट खालामनो नाजादों। दाननायाव गोथौ बौदों आरो आखाइ बायदों आइजोआ। गसाइगाव महकुमानि सिङाव खनले खनले सिखावनि उदखार जानायखौ नुबाय थादों। मैया फिन आरोबाव गसाइगाव नोगोरनि थागिबि अनिमा बसुमतारी मुंनि आइजोआ साबकाटानिफ्राय अट'जों गसाइगाव थांबाय थानाय समाव गसाइगाव अभारब्रिजनि गाहायनि लामायाव हरखाब सिगां फारसेनिफ्राय फैनानै अनिमा बसुमतारीनि आखायाव दानलाङो सिनाय मोनै दुथाङा। अनिमाया फोरमायनाय बायदिब्ला फिसायजों भिडिअ कलिं रायलायबाय थादोंमोन आरो थिग बे समावनो सोरबा गावखौ दानदों आरो गावनिफ्राय लुट खालामना लांनो नाजादोंमोन होननानै फोरमायदों। दानजानायनि उनाव अनिमाया होख्रावो आरो गारिया जायगायावनो थाद'यो। दानजानायनि जाहोनाव अनिमानि आखाइया बायो आरो फाहामथायनि थाखाय अनिमाखौ गसाइगाव आरएनबि देहा फाहामसालियाव थिसनो। जाथाय जानायनि उनाव अट' सालायग्राया खारदों होननानै फोरमायदों आरो गुबुन सासेयासो देहा फाहामसालियाव लांदों होननाबो फोरमायदों। गावखौ गाग्लोबदोंब्लाबो जेबो लांनो हायाखै होननानै अनिमाया रोखायै फोरमायदों। थांनाय माखासे सान सिगां चिरां जिल्लानि खुंख्राजरा पिस्टिसनि सिङाव थानाय दैसोमगुरि गामिनि 52 बोसोर बैसोनि मुर्से सेलेन बसुमतारीया जायगानि हाथाइनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिननायाव खुमुरसालि दैसानि दैया हरखाबै बांना होनायनि जाहोनाव दैयाव गबनानै जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। मैया रुंसारि बसुमतारी बिथांनि न'खराव सोरखारनि फारसेनिफ्राय सिडली बियामनि एमएलए जयन्त बसुमतारीया 4 लाख रांनि गांसे चेकखौ बिजिनि आखायाव गथायनानै होबोनाय जायो। फिसा अनसुंथाया बिथांमोननि आंगोखौ खोमानांनायनि दुखुखौ होखारजोबनो हायाब्लाबो फैगौ समफोराव न'खर संसार दैदेनलांनायाव एसेब्लाबो लामा दिन्थिलांगोन बेखौ बिथाङा मिजिंथिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मणिपुराव हाजो गिसिखानानै थैनाय अनजिमाया सा 34 जाबाय आरो सा 29 दासिमबो गोमानानै दङ। मणिपुरनि न'नि जिल्लायाव थांनाय बुधबारनि हर गेजेराव हाजोनि हाब्राङा गिसिखानानै थैनाय अनजिमाया आथिखालाव सा 34 सिम बांहैबाय आरो गासै सा 28 नि गोथै सह'खौ दासिमबो नागिरना मोनाखै। दासिमबो सा 28 गोमानानै दङ। थैनायनि गेजेराव आर्मिनि सा 20 जवान होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सा 12 आर्मि जवाननि गोथै देहाखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला न'नि जिल्लानि मारासिं रेलवे स्टेशननि प्लेटफर्मखौ लुनो थाखाय बादा खालामनानै थानाय लेबारफोरा जाय जायगायाव उन्दुनानै दंमोन बै जायगायावनो 108 नं टेरिटरियेल आर्मिनि मोनसे केम्पबो दंमोन। हाजोनि हाया गिसिखानानै बिसोरनि सायाव गोग्लैफैदों आरो माखासेखौ बोहैनाय दैमायाव बुखारलांदों। गहपुराव दुथांफोरा गंनै ट्राकखौ सावना होदों। गहपुराव सिनाय मोनै दुथांफोरा गंनै ट्राकखौ सावना होदों। अरुणाचलनि बिलाथि जौ लाबोनाय गंनै ट्राकखौ सिनाय मोनै दुथांफोरा सावना होदों। हेलेम पुलिस थाना बेन्दोआव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला गहपुरनि 15 नं नेशनेल हाइवेआव सिनाय मोनै दुथांफोरा गंनै ट्राकआव अर लगायना होदों। सिनाय मोनै दुथांफोरा सावना होजानाय गंनैबो ट्राकआव अरुणाचल प्रदेशनि जौ लाबोदोंमोन। आयेन बेरेखायै अरुणाचलनि जौ लाबोनायनि थाखायनो गंनै ट्राकखौ सावना होदों होननानै सन्देह खालामदों। जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायथिलियाव थांना नायबिजिरो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जौ रोगानाय ट्राकखौ सावग्रा दुथांफोर आरो बेनि जाहोननि बागै मिथिनो हायाखै। बबेखानि बे जाथायाव जखम जानायनि बागैबो जेबो खौरां मोनाखै। तामुलपुरनि नाग्रिजुलि बिखाजों बोहैलांनाय बाल्थिं दैमायाव हरखाब देरबोदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ओनसोलाव बाल्थिं दैमायाव हरखाबै देरबोनानै गोबां आबाद फोथाराव हाबफैदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय बे बाल्थिं दैमानि दैया जोबोद गुबुंलेयै बोहैबोदों। जाहोनाव आफां ओनसोलनि तामुलपुर जिल्लायाव आबादारिफोरनि आबाद फोथाराव गोबां माइ गायखानाय फोथारखौ एबा दुब्लिखौ फबलांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' माहारिनि थाखाय देरगाथाव आरो बाख्नायजाथाव खौरां लानानै फैदों बक्सार गेलेगिरि जमुना बर'आ। बर'नि मुंदांखा मुलुगनां बक्सार गेलेगिरि जमुना बर'आ काजाखस्तानाव खुंजानाय इलर्दा काप मुलुगनां बक्सिं बादायलायनायाव काजाखस्ताननि साकेश एनेलनि हेंथायै सेमि फाइनालाव 5-0 देरहानानै फाइनालाव सौहैयो। जमुना बर'नि फाइनालाव सौहैनायखौ BTRनि चिफ प्रमद बर'आ गाहाम हामलायनाय बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।